অ্যাকশন কিরকম লাগে? মারা অ্যাকশন লাগে না খোয়া অ্যাকশন লাগে আপনার? Bodoland FC abang gelegin. Nai. Guwahati hurhuzai stadium abine nai. Bodia safa khalai ar nai. Beawno jagan ar nai. And Haricharan are the Hero Indian Super League trophy winners for 2021-22. Jagan ar nai. Bodoland FC abang gelegin. Guwahati hurhuzai stadium abine nai. Bodia safa khalai ar nai. Beawno jagan ar nai. আপোনালোকে ক'লে এইবাৰ অখিল গগৈ ডাঙৰীয়াই যথেষ্ট টকা পইচা খৰচ কৰিছে। আপোনালোকে কৈছে, মই কোৱা নাই। খবৰ ল'ব, কাৰ পৰা ল'লে, ক'ৰ পৰা ল'লে, কাক ব্লেকমেইল কৰি ল'লে, কাক মিছা কথা কৰি ল'লে, কিবা এটাতো নিশ্চয়কৈ কৰিছে। সদায় হাইৱে চেণ্ডেল পিন্ধি থকা মানুহজনে ইমান টকা ক'ত পালে সেই কথাষাৰ ৰাইজে প্ৰশ্ন কৰিছে, ভাল কথা। আপোনালোকে সব মানুহে 10 লাখ নিজৰ ঘৰটো বনাবলৈ পাব লাগিব, ঘৰৰ ভিতৰৰ বস্তুকেইটা কিনিবলৈ পাব লাগিব। আৰু যদি নাপায়, মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ টেবুলত এইবাৰ সংসদত যেনেকে বিধানসভাত যেনেকে টেবুলত উঠিছিলো, মই মুখ্যমন্ত্ৰীৰ টেবুলত উঠাটো কনফাৰ্ম। মই আপোনালোকে মোৰ ডেড বডিও পাব পাৰে, কিন্তু মই সেইটো কৰিম। बिथांखौ गावा जासे बिथांखौ हमनानै एरेस्ट खालामनो हायोमोन। फरेस्टनि नियम बायदि बिथांखौ जेलावबो हरनो हायोमोन। दा जिहेतु खारनायनि खुनु लामायानो गैया होननानै बुंदों, माने ओरैबायदि मोनसे जायगायावसो बिसोरखौ हमखादों, बेनिफ्राय खारग'लांनो हागोन बा खारनायखाय गावदों, बेबायदि जेबो बेबायदि गैया। आरो बिनि सायाव मोनसे जुडिशियेल इनभेस्टिगेशन जानांगौ होननानै जोङो बुंदों। मानो होननानै बुङोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो फरेस्टनि बिथांनि स्टेटमेन्टखौबो जों नुदों, माने डिपार्टमेन्टजों गावलायलायनायावसो थैदों होननानै। दा बेयो नंखायथार, बे बाथ्राया बेयो माब्लाबाबो बे गनायजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो बे गासैबो जाथायखौ लानानै जाहाथे मोनसे नायबिजिरनाय जायो, बेखौ जोङो खावलायदों। आरो जाय बेक्तिया बेखौ गावबाय, बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ साजा होनायनि बेबस्थाखौ खालामो। सोरनि थिननायाव बे जाखो, सोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा ना सोरनि दैदेननायाव बे टिमा थांदोंमोन, बेखौ गासैखौबो तदन्तनि आवथायाव लाबोनांगौ। आरो बे जाथायखौ थाबैनो जाहाथे नायबिजिरो, बेनि थाखाय आङो सरकारखौ खावलायदों। आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेखौनो फोरमायदों जे बिथाङा सासे सरलपारा पिकनिक स्पटआव दखान होग्रा सासे सुबुंसोमोन। बेबायदिनो मालाबा हाग्रायाव मैखुन लायनाय, मैगं थाइगं लायनाय बेबायदि थाङोमोन। सम हाग्रा खाथिनि मानसिफ्रा बिदिनो थांखायोबो सरासनस्रा। थिग बेबायदिनो बिथाङाबो थांदोंमोन। बिथांजों लोगोसे 3 आरो गुबुन लोगोफोरबो दंबावोमोन। बिथांमोना गिनानै खारदों आरो खारग'नो हादों। नाथाय बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा माने गोरलैयैनो हमदों। बे दुखुथिया न'खरखौ जोङो नायदोंमोन आरो दिनै बिथांनि गोथै देहाखौ फबदों। बे फबनाय हाबाफारियावबो जों बाहागो लाहैदों आरो दुखुथिया न'खरनि मानसिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों जों सावरायलायबोदों। बेनिखायनो जोङो बे गासै जाथायखौ नुनानै जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों। UPPL पार्टिनि जानानै आरो आङो बारग' MLA जानानै, जिहेतु मानसिया आंनि समस्तिनि मानसिमोन, बे जाथाया आंनि समस्तिनि सिङाव जानाय, गतिके बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आं खावलायदों। आरो दुखुथिया जे न'खर, बे न'खरनो थाबैनो जाहाथे सरकारा बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि राहा लामाखौ जेन' खालामो।